खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ हारिमु इउटुब चेनेलाव फिन बरायबाय। दिनै आं नोंथांमोननि सेराव मोनसे राजखान्थिनि आपडेट होनो लाबोदों। बे आपडेटआ जाहैबाय बिटिआरनि पलिटिकेलनि बागै। मैया बिपिएफनि सानै गोख्रों एमसिएलए बिथांमोना इउपिपिएल दोलोआव अफिसियेलि जइन जाबाय होनना बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा फोसावदों। बिपिएफनिफ्राय रिजाइन होनानै एबा बिबान एंगारनानै इउपिपिएलआव जइन जानाय बिथां सानै एमसिएलएआ जाहैबाय 13 नं चिरां बियाबनिफ्राय अमर बसुमतारी एबा बि सावरायग्रा एनडिएफबिनि बारग' आफादगिरि आरो 19 नं मानास सेरफां समष्टिनिफ्राय देरहालांनाय बिपिएफनि गोख्रों बिजाथि धनन्जय बसुमतारी बिथां सानैया प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल दोलोआव जइन जाबाय होनना फोसावदों आरो बिथांमोना बिटिआर गोरोबथाजों लोगोसे बिटिआर हालामनि जौगानायनि थाखाय खामानि मावलांगोन होननानै रादाय होदों। लोगोसे बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ बुंथिनाय बायदिब्ला बिथांमोना बिटिआरनि जौगानायनि थाखायनो खामानि मावलांनो आरो आदर्शखौ मोजां मोननानै इउपिपिएलआव जइन जादों होनना मिथिनो मोन्दों। आरो बिनि अनगायैबो मोनसे स्रोत सुरंनिफ्राय मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला बिपिएफनि गोबां एमसिएलए बिथांमोना इउपिपिएल दोलोआव जइन जाबावनायनि आसा दं होननानै मिथिनो मोन्दों आरो बावैसोनि उनावनो सानै एमसिएलए थाबैनो इउपिपिएलआव जइन जागोन होननानै खौरां मोननाय जादों आरो बिनि उनाव गोबाङानो जइन जाबावगोन होनना मिथिनो मोननाय जादों। आसाम एसेम्बलि बिसायख'थिनि रिजाल्टआ 2 मेआव ओंखारनायनि उनाव बिटिआरआव इउपिपिएल दोलोआ मोन 6 देरहासार जानो हादोंमोन। बेराफारसेथिं बिपिएफआ मोनब्रै देरहानायनि उनावबो आसामाव महाजोट कंग्रेस बिपिएफ आरो एआइइउडिएफनि सरकार दानो हायैयाव बिपिएफनिफ्राय दासान्दि गुगालांगासिनो दं गोबां दैदेनगिरिफ्रा आरो माखासे साननि उनाव बिथांमोननि एमसिएलएफ्रा थांबाय थागोन आरो बिनि उनाव बिपिएफआ गोबां लोरबां जाहैनायनि चान्स दं। आरो गोबां सान सिगां बिपिएफनिफ्राय बिथां इमानुएल मुसाहारि, बिश्वजित दैमारि आरो रंजा खुंगुर बसुमतारी बिथांमोन बायदि गोख्रों दैदेनगिरि बिथांमोना बिजेपिआव जइन जाहैदोंमोन आरो फारि फारि दा इउपिपिएल बिजेपि थांगासिनो दङ। बेबायदि थासारिखौ नायहरोब्ला बिपिएफआ उननि समाव गोबां लोरबां जाहैगोन बेखौ बुंहरनो हायो आरो बिथांमोना बेरेखा दोलो हिसाबै बिथांमोना थानो गोसो गैयैखौ नुनो मोननाय जादों। दिनैनि आपडेटआ बेखिनिसै लोगोफोर, गोजोन्थों।